बे जिनिसखौ भाषा गाज्रिखौ मबाइलबो लाबानो नुनांगौ नामा लाजिला नोंसोरो सासेखौल' होनदां बे इन्टारटेनमेन्ट ना मा होनदों बे भुमिखा मा लाजिनांगौ भुमिखा नोंनि साहसआ मा साहस बिलाय एथ' साहस गोरा जायो गथ' नोंनि खुगाखौ बयबो हौवाफ्रा मिथिखादों हौवा मोजाङा नोंखौ हाबा लाखाला बरिया नोंनि थाखाय मालायनि संसारखौ नोंनि थाखाय 500 एस'खिनि आखायाव दं नों जेरावखि लोगो मोना बे 500 थाखाखौ नोङो दोनबाय थागोन आं 500 थाखाखौ बे 500 थाखाखौ नोंनि थाखाय दोनबाय थागोन आं मादै बरिया नोंनि थाखाय बक्सिस बियो साब्बास मादै साब्बास बिराद गोजोनबाय आङो 500 आंनि आखायाव दं नायनानै ला मादै नोंनि थाखाय आंनि आखायाव 500 जेरावखि लोगो मोना बे एस'किंखौ नों बिनानै ला नोंनि थाखाय थैजासिम आं 500 थाखा बक्सिस नोंनि थाखाय आं दोनबाय नै गोसोआव ला बिसोर सानैनि गेजेराव मा मेटार दं आंहा बुंनो गोनां गैया नाथाय मोनसे बाथ्रानि थाखाय आङो बे मादैखौ थेंक्स होदों नोंगौ मादैया थिगखौनो बुंदों राइटखौनो बुंदों मा जानायबो जायिबो एफा लेथ्रा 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 गाज्रि गाज्रि बाथ्रा दंफालाय आयु ना बिमा बिफा ना बिदा बिनानाव बिहाव बिखुनजो जेबो सनमान गैया रिसपेक्ट गैया एसेबां लेथ्रा बाथ्राखौबो बे ससियेल मिडियायाव बुंनो हायो बियो थोद बारा बुंलालै आङो ओमफ्राय नायदो जों बायदि मोजां बुंग्रा मानसिनि थाखाय फल'वार्सफ्रा बिराद खम आंबो लाबोनो हायोलै सानसेयावनो बिराद फल'वार्स माने भाइराल सोरनिबा भाइरालखौ होनांगौ बखिनांगौ लागातार फल' फैगोन ना मोजां मोजां कन्टेन्ट टपिक लानानै जुदि नोङो बुङोब्ला होनग्राया थैजासिम फल' बिनांगोन आंनो फल' हो आंनो लाइक हो आंनो कमेन्ट हो बिबाय थानांगोन जाय मानसिया नंनायनिबो नङिबो भाइराल जाबाय थायो बेहासो हाइलाइटआनो हाइलाइट फल'आनो फल' हो नैबे एस'किंआ गोबां खैफोदनि समाव मानसिनो मदद बिना होग्रा प्लास मदद होग्रा नोंथांमोना फोथायगोन नै साननैल' जादों सासे सेंग्राया गुबुन जाथियाव खामानि मावनो थांदोंमोन सासे हारसाजों ओरै हा बबेबा ससेयाव गालांनानै न' भारा नाङा नों बेयावनो थादो खामानि मावदो होननानै गालांदोंमोन बेस्राया आंनि फेसखौ नुनानै बेसेबां रिकुवेस्ट खालामनानै न' भाराखौ होआब्ला दिनैनो खारनांगौ होननानै सप्तासेयावनो न' भारा बिजादों गावहा थालांबाय मोनसेयाव सासेया थांबाय बेंगलराव होमबा नायलाय नोङो एस'किंआ बेसेबां सहायो आरो बिनि अनगायैबो गुवाहाटियाव सासे गथ'थ' नङा सेंग्राया मानिबा गोनांथि जानानै ओरैबायदि फैसा बिबाय आं गैया होनब्लाबो आदा नै आं दानो हरफिनगोन गाबोन हरफिनगोन नै बिदि एकाउन्ट ब्लक जादों आं फट'खौ लाबोथ'ला हरफिनथारगोन होनना बुंबाय बेबो लांबाय 2000 नाथाय आंखौ फट'खौ लाबोला आरो नै मैया साननैसो सासे हिनजावसाया आदा बिराद उसुबिदा प्रब्लेम फरायनाय गथ' आं जानो गैयै माबा मोनसेनि थाखाय नांगौ जादों बेनोबो आं माबा मोनसे थाइसेबाबो हरबाय ओंखायनो जों बायदिखौसो फल' खालामनांगौलै नोंसोरो जोंनाव आंनाव दाबो थाइसेबो फेसबुकनि इउटुबनि फैसा हाबाखै होमब्लाबो जे आङो मानसिफोरखौ सहाय खालामदों नाथाय आं बेखौ मानो खोन्थादों नोंथाङा गोरोन्थि बुजिनाङा मानोना जोङो मोजां कन्टेन्ट लाबोग्रा मानसिखौ खैफोदाव नुयोब्ला जों सहाय खालामग्रा मानसि नालाय बेखायनो जोंखौसो फल' खालामजानो लुबैयो जोङो हो बिथांमोन लांथ'नायखौ आं जेबो बुङाखै खैफोदाव खिथानायखौसो आं बुंदों खैफोद जायोब्ला जों मालाबा सहाय खालामग्राखाय बेनो